नंगौ थारैनो आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सनाय Nlfb केम्पआव हायो जों दिनै नुनो मोन्दों बेयाव बिथांमोना दिनै थर्ड फाउन्डेसन डे बेयाव बिथांमोना दिनै फालिदों आरो बिदिनो गोबां जोङो नुनो मोन्दों दाब दाब खाथि खालानि सुबुंफोरा फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो बिदिनो गोबां Nlfbनि ट्रेडार्सफोर ज' जादों बेयाव आरो आलासि बिथांमोनाबो सफैना दंफैखायो फैजों बे समाव जों मिथिनो लादों आबुङैनो बिथांमोननि जिखिनि दिनै थर्ड डे फाउन्डेसन फालिदों आं बे समाव खावलायो केम्पास देखायनो थाखाय गिबियाव आङो Nlfb आफादनि थामथि गायसन साननि हामलायथिखौ बावहरग्रोबाय जों Nlfb आफादनि थामथि गायसन सानखौहाय उदालगुरि जिल्लायाव थानाय सनाय Nlfb डेजिगनेटेड केम्पआवहाय जोङो फालिदों दा फुंनि हाबाफारि हिसाबै जोंहा फुंबिलिनि हाबाफारिफ्रा जोबनानै थांबाय जेरै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिफ्रा जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारियावहायनो जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो हादों बायदि बायदि आफादनि बिबानगिरिफोर लोगोसे खाथि खालानि आरो गोजाननिबो जोंनि गेजेरावहाय रायजो राजाफोर नुजाथिफैनो हादों आरो बे थामथि गायसन सानजोंहाय आङो बेखौनो फोरमायनो सानदोंदि आरो बेखौनो मेसेज हरनो सानदोंदि फैबाय थानाय समफोराव Nlfb आफादखौ जाहाथे रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होयो मानोना जों न' बां गारनानै दिनै केम्पआव दङ सोरनि थाखाय दङ रायजो राजानि थाखायनो दङ बेखायनो फैबाय थानाय समफोराव रायजो राजाफ्रा Nlfb आफादखौ मदद होथों आरो जोंनि गिबिसिन डिमान्डआनो बा दाबियानो जाहैबाय जेलावहाय थानाय गायसनगिरि आफादगिरि बिथां Nlfbनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि सार बिथांजों लोगोसे जेलावहाय थानाय लिडार आरो केडार्सफोरा गिबिसिनथाराव गग्रोनांगौ बिथांमोन गखांनायनि उनावसो जों Nlfb आफादनि जि मेन एजेन्डा मेन डिमान्ड बेखौ जोङो सरकारजों सावरायगोन होननानै जों सिगांनि समफ्रावबो बुंबोबाय थादों दिनैनि बे Nlfbनि थामथि जिथु बोसोर जोनोम सान खुंबाय बे समावहाय सरकारजों रायलायनायनि बेलायाव बेसेबां आवगायदों बा मा होननानै नोंथांमोना सरकारनिफ्राय रादाय मोनो सरकाराथ' रादायखौ बिराद होयो गोबां रादाय होयो नाथाय रादायखौ लाखिनायासो गुबै बाथ्रा नाथाय बिथांमोना लाखियाखै सरकारजों सावरायनाय बेलायावहाय जोङो दिनैसिम फर्मेल हिसाबै दासिमबो खनसेबो जिरायलायनो मोनाखै नाथाय अब्लाबो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु प्लास आसाम स्टेटनि मिनिस्टार्सफोर आरो MLA MCLA EM BTRनि CEM गोबां जोङो लिडार्सफोरजोंहाय सावरायलायबाय जों Nlfbनि डिमान्ड्सफोरखौ लानानै Nlfbनि समस्याफोरखौ लानानै बिथांमोना बाथ्राल' होयो नाथाय बे बाथ्राखौहाय लाखिनो हायाखै दा बेखायनो आं आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ जाहाथे खोब गोख्रै खम समनि गेजेरावहाय माने जोंनो गथायनानै बर'नि जि आद्रा थानाय माने डिमान्डफोर बै डिमान्डफोरखौहाय जेन सुफुंनानै होयो सार बेनि बेलायाव माबा बुंनो सानो नामा जों नुनो मोन्दों थिग बिदिनो रन्जन दैमारिखौबो जेलाव सोना दोनबाय थिग बिदिनो एम्बाथाखौबो दिनै सासे बर' हारि जांख्रिथायखौ सनमान होआखै दिनै जोंनि बर' हारियाव माबा मोनसे सनमान गैयै बायदि नुनो मोन्दों नामा सारा दिनै Nlfbनि जोनोम जानायनि आन्दोआव बेनो मोनसे बाथ्रा दङ सान्थि सुक्ति खालामनायनि उनावहाय दिनै सासे सिगनेटरि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव फिन लांफिनदों दा बैफोरनि थाखायनो दिनै Nlfbआ जोनोम जानो गोनां जादों आरो जों बेखौ मोनदांहरदोंदि Nlfbनि आर्मि चिफ बिथांखौ सोनायनि आन्दोआवहाय टटेलि पलिटिकेलि कनस्पिरेसि दं आरो जुदिसो पलिटिकेलि कनस्पिरेसि खालामनो आरो नाजादोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन मानोना आफाद मोनसेखौ लानानै आरो सोरबा व्यक्तिखौ लानानै पलिटिक्स दा खालामथों जों Nlfb आफादा बेखौनो खावलायो सोरबा आफादखौ लानानै आरो सोरबा व्यक्तिखौ लानानै पलिटिक्स दा खालामथों पलिटिक्सनि जायगायाव खालाम नाथाय हारि आरो आफादखौ लानानै पलिटिक्सखौ दा खालामथों नोंथांमोननि जिथुनाखि बेबायदि सावरायनाय बेलायावहाय सरकारा जुदि एसेबो खोमा होआबा जुदि खोनासङाब्ला बेनि उननि फैबाय थानाय समफोराव जुदि सरकारा जोंनि जि डिमान्डफोर बे डिमान्डफोरखौ जोंनो होफुङाब्ला जोङो जोंनि जि दावहा बे दावहाखौ जों कन्टिनिउ लांबाय थागोन बियो दावहाया गोबां रोखोमनि दावहा थायो जों बेखौ दायो बुंथ'ला नाथाय जोंनि दावहाया कन्टिनिउ जाबाय थागोन जेब्लासिम बर'नि समस्या जोबा आरो जेब्लासिम Nlfb आफादनि डिमान्डखौ जोङो मोनफुङा अब्लासिम जोंनि दावहाया जाबाय थागोन